सान्दुं गोसाथारहाय माथो हाब आंना हाउसासबोना गोदावहाय माबा संबाय मोदोम जोबथारबाय मा जाबावला माबादि हिनजाव मोनखो आङो जारलायानो लाजाया दा आं संना जाहोबावनांगौ सान्दुं दुंनायनि अमुक जानो अखा हानायनि अमुक जानो गुसुनि अमुक जानो गुदुंनि अमुक जानो जोबला दिनायानो गोदोनावखायनो बोराय होनमारदोंमोनलै हिनजावफ्रा हाबायावल' गाबो हौवाफ्रा सारा जिबन गाबनांगौ होननाय बाथ्राया नोंमारगौ ओरैसो मोनथिबाय खर'खौनो सानफ्ला जाबाय गासिबो खानाय गुजोब्बाय खामानि मावो सानफा थारला डिउटियाव थांदो संदो खावदो आरो जाहोदो फ्रियावनो जानायखाय जि फिसाखौबो साबा गाहाम खामाया दासो बुजिबाय सासेबो फिसाखौ न'आव थाया खामानियावबो सहाय होआ जानो बाल' ज्राव ज्राव हिनजावाथ' हिनजावसै मा होनबावनो बाराद्राय होनबाव दानो दमसिगोन साराय गंसे नागिरो हाब गरमथारहाय आं जानोसै है जिरायबाय थायाहां उन्दुनोसैहां है गोजाङोबोहाय माथो कम्बल जोमसैहां बोरैबाल कम्बलालाय फानहरबाबो मोना दासो जागोनहाय है माथो उन्दुनोसो ओंखारबायहाय सोरनोलाय है सोरनो थां आमिन लेबोदोंसो नोङो आमिन लायबोदोंसो थांना थांनानै एसे माबा जानो हरदोना एसे फैदों आयौ सोरनाव फैदों आयौ सोरनाव फैदोंमोन you brother must be more like common more disturble sophidan ja like bro durau son mana ke sophidan sophidan bahayman oi sophidan kok bro ya bro mana jebu dia bahayman oh bising bro bongdongman mana dia bong tabai tadang ini lai fitacha ayo santing batin Bhoot kurang kan nilai Bhoot nongah santing batin uन्दुबाय हर थांमाथां खामानि मावा उन्दुना थानानै बायलाय नाय गोलोमनाया कम्बल जोमलायबावगोन आसलि मै बोरो गैया माथो बोरो बैखाथारदोंमोन बै खाथियावनो माबा बिदां आंखौ मिनिबाय थादों सानसुमानि उन्दुबाय बे लामाथिं थांबाय बे लामाथिं दं बोरो माथो गेरेना फांनायसो अबे फैनांगौ खामानि गैया दामानि गैया उन्दुना थानोसै सानजौफुनि मबाइलफ्राव मा नुखो खामानि गैया दामानि गैया उन्दुना थानोसै मबाइला नायनोसै मबाइला मा नुवाखै बे नङा मानसि खोथा उन्दु थाफै दाबो सेराबो ओरैनो खामानि गैया खमला नांला जोमदो खमलाबो मा खमला आरो जोमलायबावगोनसो नुदों Oh my god मालाय खामानि मावनोसो डिस्टार्ब खामलायलांगासिनो बे आंहासो आंनि खामानि मावनो सानसेबाथाय उन्दुनोसै मबाइला नायना अबेबा बुदुं सिमां नुदों उमुगल' थानोसै मबाइल नायनोसै बुहुद नुदों माबा फैदों उमुग फैदों दमासि पुर्निमा रुम जानाय नस्थ' दंखाय बिदिनोलै मानसिया आंनासो खामलायनांबाय दारमासथिनि साहाफ्रासो रानलायनांबाय जायालै आरो फैबावदोंसो नोङो दहायनो थांनो होनखादोंमोन ना नोंखौ आरो फैफिनबावबायसो नोङो हो सोर जाखो नोङो आरो फैफिनबावबायसो नोङो
Kita kena. Hah? Mana sih ni? 모장 맛이 모장 러. 와. 모장 Oh 타. my god. 농아봐. 보드루. 라나 당장은 가만히 뭐래 자그라. 뭐래 오이씨. 아유. 오이씨. 시간. 오이씨. 가만히 게다 말이야. 오이씨. 아유. 자, 오이씨 뭐래. 칭. 그러기야 마트. 야 마트 뭐래 그야. 지라는 거 맞을 테다. 아 지레야. 아 답답한 지는 저. 말에 총내 거는 뒤시다. 어? 아 지레야. 왜 지금이야 너? 지레야니. 아 답답한 차이. 지레야. 지레리. 안 공부라. 감 붙이나 봐. 아 진짜. 감 저기. 막 혹시 그. 아유 못하는 게. 왜 보드라 스망스는 등 막 혹시 나오자 그. 마마 비슷하다. 마비스 그. 라이랑 보등시. 아유 저 아무 잠만 지는 거. 마나라야. 나이비 탄장 지레나니. 랑는데. 무저인 탐바타. 마마 잘라서 갑니다. 감들리. 가면 뭐 알아. 자. 쇠 송내 자라. 하우스 가서 비는 게 양. Oh my god. 무슨 문도. 왜 살리기 심어. 뭐지? 나고자가 나고. 뭐 그거에 같이 좋아도 아무튼. 집은 와대 기사가 돼? ang thapajing chungni 당나리 집은 와다 ang 카르레기나. 너는 왜 그지 올라? ang laya irnang gensida labasa 마 후에는 무브라디나 후. ang thapakan ni chung 지나. 그때 말해. 저 저 아, 그래. 다 받은. 저